गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय आरोबाव लोगोसेनो खेबसेबाव जय हिन्द। क'क्राझारनिफ्राय डक्टर शोभा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेज बयस हस्टेलनिफ्राय 6 जन 7 जनसो गथ'फोरा लोगो नांनानै ओरैबायदि मोनसे मोजां खामानि मावदों, बिसोरनि सायाव आं फंनैसो बाथ्रा बुंगोन। बेनिफ्राय जोंनि बर' हारिनि गेजेराव मा जानो थांगासिनो दङ? जा दावराव। आंनि जे एरियायाव सुबुनखाथियाव दिनै मोनसे धरना, जोंनि अफिसफोरा तामुलपुर थांजोबनो हासिगौ। सुबुनखाथियाव धरना होबायब्ला आंनियाबो गोलैखागोन माने तामुलपुराव। जोंनिया आगोलाव मुसलपुरमोन अफिसफोरा, दिनै जों तामुलपुर थांनांगौबो जानो हागौ, जाबायदि धरना होनाय नुनो मोनदों। दा जोंफोरनो बुजि मोनदोंब्ला हारिनि बागै जोंनि बर' हारिनि दैदेनगिरि लिडारफोराबोथ' बुजि मोनखागोन बर' हारिया मा जानो थांगासिनो दङ। आं बेनि सायाव जेबो बुंनो थांथ'ला, नायनोसै फैनो गोनां समा मा जायो। बेनिफ्राय दा डक्टर शोभा ब्रह्म फाइन एन्ड आर्ट्स कलेज बयस हस्टेलनिफ्राय 6 जन 7 जनसो गथ'फोरा ओरैबायदि मोजां सावगारि आखिदों। आं बेखौनो बुंगोन फंबायमोन, नोंसोर दिनै देरफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर, नोंसोर फरायफुबाय थानाय समावनो बेफोरबायदि मोजां हाबाफारिखौ लानांगोन आरो खामानिखौ मावनांगोन। ओरैनो टाइमखौ हगार हरनाङा। मानो होनोब्ला दिनै नोंसोर मिथिखागौ फंबायमोन, फैनो गोनां समा मा जानो थांगासिनो दङ आरो मा जागोन। दिनैनि दिनाव फंबायमोन, जोंथ' जेबो मावनो हायासै, जेबो रोङाबो। फैनो गोनां समाव जों मावनो हागोन ना हाया, थेवब्लाबो गोसो सिङाव नाजानाय दङ, माबा मोनसे मावलांनो हागोन नामा नाजानाय दङ गोसो सिङाव। दिनै फंबायमोन, नोंसोरो एडभान्स जानो हानांगोन लाइफआव। आङो जेबो रोङाब्लाबो आङो उन्दैनिफ्राय मोनबोनाय, दिनैसिम मा मोनबोखो, मा सोलोंनो मोनखो दाब दाब जायगा बेरायनानै, बेनि थाखायसो आङो नोंसोरनि फंबाय बिनानावमोननि सिगाङाव बाथ्रा बुङो। गुबुन जायगानि गथ'फोरखौ लोगो मोननानै, गुबुन जायगानि गथ'फोरा माबायदि गोरों, माबायदि फरायनानै माबायदि जब नागिरनानै फैयो, बेसेबां गोरों गोरों, बैफोरबायदि गथ'फोरखौ नुनानैसो आं दिनै नोंसोरखौ बुजायो फंबायमोन। दिनै आङो बे क'क्राझारनि उन्दै उन्दै 6 जन 7 जन गथ'फोरजोंबो रायलायदो। फंबायमोननिफ्राय आं माखासे बाथ्रा बुजिनानै मोनदों। फंबायमोना जोबोर बाथ्रा मोजां बुंदो। आदा, नोंखौ गुबुना जियानो बुङा मानो, नोंनि बुंनाय रावखौ जों खोनासङो। गुबुना जेसेबां गाज्रि मोना मानो, गुबुना जियानो बुङा मानो, आदा नोंनि बुंनाय रावखौ जोङो खोनासङो। फंबाय, नोंसोरदि आंखौ दिनै बेफोरबायदि बाथ्रा बुंदों, आं जोबोर गोजोननाय मोनदों। आं बेफोरबायदिनो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ हाजासे आङो जस होनो नाजागोन। आरो फंबायमोन, नोंसोरनि बेफोरबायदि खामानि मावनाया मालाबाबो ओरैनो दैयाव थांनाय नङा। आङो हानायमानि नोंसोरखौ थाबैनो लोगो हमनो नाजागोन आरो लोगो हमगोन फंबायमोन। आं जोबनायाव बेखौनो बुंबावगोन फंबायमोन, गोबां मानसिया गोबां बायदिसिना बाथ्रा बुंगोन, नोंसोर बेफोरखौ खोनासंनाङा। नोंसोर नोंसोरनि खामानिखौ मावलांबाय था, नोंसोर आवगायलां फंबायमोन। नोंसोर मोजां जानायानो आंनि थाखाय मोजां आरो जों गासै बर' हारिनि थाखाय मोजां। दिनैनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना गावबा गावनि ब्रेनखौ बाहायनानै आलादा आलादा रोखोमनि खामानि मावनो नाजानांगोन। सोरबा मायबा मोनसे मावदोब्ला बेनि उन उन गासैबो थांफानाङा। नों मा मावनो हागोन, आं एक्सट्रायै मा खामानि मावनो हागोन, नोंसोर बेखौसो साननानै खामानि मावनांगोन। बुजिबायना फंबायमोन? आं बारा बुंला। अब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।